गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फोरोंसोलों हाबाफारिया सारिदुवार आन्सलिकनि ब्रह्म जयति सेबा समाव थांनाय 22 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै मैया 24 अक्ट'बर 2022 खालारखालि जोबनानै थांबाय। बे फोरोंसोलों हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि गाहाय फोसावगिरि मुरसि मनरन्जन ब्रह्म, मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन फोसाव आफादनि गाहाय नेथारि मुरसि हेमन्त ब्रह्म आरो मिरु आइजो आफादनि बोसोनगिरि मुरसिमा रमेला बर'जों लोगोसे नेहाथारि सबायसु गयारि बिथांमोना चिरां जिल्लानि अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव बर' हारिनि बिर जोहोलाव NDFB मुंख्लं दि जाब्रांनि मुङाव मेम'रियेल ट्रफि फुटबल मेच सेसन 2 जानो थांगासिनो दं। फैगौ 30 अक्ट'बर 2022 सम सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बे खेलाया जागोन। बै सानखालि हारिमु दिन्थिफुंनायाव आलासि महरै नुजाथिगोन बर' सावथुननि फावखुंग्रि मिस करिश्मा बर' आरो इउटुबार मेहेर औवारि, आलफ्रेड बसुमतारी आरो देंखोगिरि थान्दै मुसाहारि बिथांमोना। बै सानखालि गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो फुटबल खुंफुं आफादा खावलायहरदों। BTC सोरखारजों गिबि खेब खुंफुंजानाय इन्टार 6 शिड्युल प्रिमियार लीग गुसुङै ISPLनि ग्रेन्ड फाइनालाव BTRनि चिफ प्रमद बर'खौ माखासे सुबुंफोरा स्टेडियामाव अपमान खालामदों। अपमान खालामनाय क्लिप्सआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों, जाय भिडिअ'आ प्लास माइनास गोबां चर्चा जादों। BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर'खौ मा रावजों रायजोआरि फोथाराव माबायदि अपमान खालामदों नोंथांमोना बे क्लिप्सखौ नायदो। आसलाव बस्था गैयै फुंबायदि गं जायै उदैया जायगायानो गैला। सार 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 ओइ सार ओइ सार पि सार पि पि अबस्था गैला साला जाय जाय बुजोब्बाय। मैदेरनि उदखारजों कुमारिकाटा बेलकुटनि गंसे नखरा सिलिंखार। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हाग्राफोरनि बेन्दोङाव थानाय बेलकुटी गामिनि गंसे नखरखौ थांनाय हरनि समाव थेर बेथ्रै सिलिंखार खालामलांजोबदों हाग्रानि मैदेर फालोआ। बेलकुटी गामिनि सबिता बसुमतारी नखरनि एन्जरखौ बोफायलांजोबनायजों लोगोसेनो माइ माइरं, जि जोम, गाननाय जोमनाय, फराय बिजाब, साइकेल गोदानजों लोगोसेनो ओंखाम संनानै जाग्रा थौ साराय गारहा बायदिखौ थेर बेथ्रा खालामलांजोबदों, जायनि थाखाय नखरनि सुबुंफ्रा थानो उन्दुनो ओंखाम संनानै जानो राहा गोथेनानै थानो गोनां जादों। हाग्रानि मैदेरजों आंगो न'खौ सिलिंखार खालामजानाय दुखुथिया नखरनि फिसायाबो थांनाय माखासे सान सिगाङावसो थैना थांदोंमोन। थिग बेबायदि समावनो हाग्रानि मैदेर फालोआ नखरखौबो सिलिंखार खालामदों। नखराव फिसाज्ला फैलाव बसुमतारी थाखो 10, मनजित बसुमतारी थाखो 9 आरो फिसाजो बैराथि बसुमतारी 3 थाखोआव फरायगासिनो दं। बिसोरनि फराय बिजाब आरो गाननाय जोमनायफोरखौबो थेर बेथ्रा आलाय सिलाय खालामलांजोबदों। बेनिखायनो दुखुथिया नखरा सोरखारनिफ्राय थाबैनो अनसुंथाइ मोननो हास्थायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सा 20 APSC आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ लोगो हमदों। थांनाय बावैसो सान सिगां फोसावनाय APSC आनजादाव BTR ओनसोलनिफ्राय उथ्रिसारनो हानाय सा 20 बिजाथिफोरजों देवालनि गोथार बुब्लियाव तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि सावनाय जथुम नब्लाङाव गुवारै सावरायज्लायो आरो साफ्रोमबो बिजाथिफोरनिसिम जाफुंसारनायनि थाखाय हामलायथि बावदों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। APSC आनजादाव उथ्रिसारनो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोनाय जाफुंसार BTR ओनसोलनि सा 20 बिजाथिफोरजों दिवालीखौ फालिनाय हाबाफारियाव BTCनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास, MLA जलेन दैमारि, MCLA पबित्र कुमार बर', हेमन्त कुमार राभा आरो सम्भाबती डेका आरो तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। जर्जिया मेल'निया इटालि हादरनि गोदानै गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला जर्जिया मेल'नियानो इटालि हादरनि गाहाय मन्थ्रि जानाय गिबिसिन आइजो। जर्जिया मेल'निया 45 बोसोर बैसोआव दिनै इटालि हादरनि गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ रुजुनबाय आरो बिथांजोआ समायखिरा लाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि हालामनि मासकुटि गामिनि रजनी कुमार दैमारिनि फिसाज्ला ब्रान्दन दैमारि बिथाङा APSCजों खुंजानाय CCA 2022 आनजादनि फिथाइ बायदियै आसाम पुलिस सार्भिसनि थाखाय सायख'जाबाय आरो बिथांखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादा बिथांखौ बरायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BTCनि रायजो राजाफ्रा दिनैबो BPFखौ हाजासे मोजां मोनो, फोथायो दिनैबो जुदि बिसायख'थि जायोब्लानो BPF दोलोआ सरकाराव फैगोन रोखा होनना बे बाथ्राखौ बुंथिदों बारग' मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्मआ। बारग' मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्मआ खौरां बिजोङाव बुंथिदों BTCआव BPFनि सायावल' रायजो राजाफ्रा मिजिं आसा दङ होनना।
रायजो राजाफोरनो गोदै गोदै खोथा होना प्रमदबरआ जेबो जौगाथाय खामानि मावाखै होनना बारग' मन्थ्रि प्रमद रानी ब्रह्मआ गोख्रोङै अजद होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।